Lwgwfwr Gusung Labwbai Lwgwfwr स्राय खुलुमहरनानै दिनै नोंथांमोननो मोनसे फिसा सा ब्लग लानानै फैदों जाहैबाय गाइसफोर मानो होनना बुङोब्ला माने दिनैथ' माने सानडेमोन बेनिफ्राय भिडिअ'आथ' गाबोनसो आपल'ड जासिगोन बे भिडिअ'आहाय माने फुंनिफ्रायनो आर्लि इन दा मर्निं एकदम बेरे फुंजानिफ्रायनो खामानि दासो जोबदों नै दायो 9टा एसे बारबाय मोनानि खामानि दामानि फोजोबना होबाय थारमाने महिलाफोरनि आइजोफोरनि प्रग्राम दंमोन नालाय सनमेलन बिनि फिसासा एसे माने गुसुङैबाबो क्लिप नोंथांमोननो देखायनो आखायाव लानाय जादों जाहैबाय गाइसफोर बेनिखायनो जायफ्रा इन्टारेस्टेड नायलांदो ससे देखायनो लागै आखायाव लादों लोगोफोर मिथिबाय ओमफ्राय जोबनायाव मोसानायबो नुनो मोनगोन समायना रमायना मोसानाय नायलांदो बेनिफ्राय लाइक होनो दाबावदो लोगोफोर बिनिफ्राय आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनो दाबाव थौ नायलांदो फट'फोर माने 5 मिनिटबो लाया बेनिफ्राय जोंहा माबाया अमाया ओरैबायदि मा होनना बुङो खिरा गानलायनाय आरोखि गाइसनो खिरा बिलाइ होद फाग्ला खिरा होनाबालाय माथो होनो बेखौलाय नाखि आरो मा नाखि जाम्बा ना जाम्बा एक नम्बर जाम्बा नाखि माखो होनो हा खिराखौनो खोमायावसो गानो दुनिया मेरजानि नाखिखौ माखो बुङो नाखि माखो बुङो मा बुंबावगोन काला भिडिअ खालामनायानो फंगो सालायलाङो मा बुंनो नामायनायमोनथाय माबा गन्थंख्रि गानलायनाय आरो ना गाइस अमाया माबानि रुफानिलाय आरो ओरैबायदि गोथाव जागोन ना बियो सनानिबा बारा गोथाव जाया रुफानिबा एसे गोथावसिन जायो आरो ना बेनिफ्राय बिथिं दाउ गोदागासिनो दै ए दै बेनिफ्राय जोंहा आगै आलु ओइ दे मा आलु लेबदों ना आलु लेबगासिनो दं आलु लेबगासिनो बिथिंजाय दाउ सावगासिनो दङ ayo बोरैबा बे गरायाव गोलैलांबा मा जानांगौ जाले सोंनो गिनानै आंखौ माबाफोर बुंगोन नामा आमाया बुंनायालाय मा बुंबावनो नै हामा मानि बोथोरा ओंखाम संनाय समफ्राव बिराद दिस्टार्ब दे सेस मटरानो बन्द जाबाय नामा मुला मुलि मोनजाबानो जों बायदि 400 500 हाजारखौनो होनना गावबो बेंगा थांगासिनो
Sino rago? Sino rago nè? Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ